जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे बयबो मानसि हारिया आरो समाजा आरो हादरा गोजोनै थाङो, बयजोंबो नांलाय खमलाया जाहाथे जोबो आरो जोंनि गेजेराव खौसे गोजोन गोजोन थासारि फैयो। बेखौनो जोङो आफा इसोरनाव जों गाबज्रिदों आरो दिनै गासिबो बेवहाय जों ज' जानानै दिनै जों बे आलारि बाथिखौ सावदों आरो गोजोननाय फैगोन होननानै जों आसा खालामो। बेयो जोङो बेबायदि बिग्रायारि खामानिखौ जोङो अराय जोङो सोंखारिबोदों आरो समाजाव गोजोन थासारि लाबोनोबा बेबायदि बिग्रायारि जिथुनिखि खामानि बेखौ जोङो सोंखारिनांगौ आरो सोंखारिनाया मोजां। जोङो मानब जाथिनि थाखाय मानसि हारिनि थाखाय जोङो जिथु समाजनि गोजोन थासारि लुबैग्रा जों सुबुं हारि हिसाबै जोङो बेफोरबायदि गाज्रि जाथाय खालामनाय बेफोरबायदि टेररिस्ट एक्टिभिटिस बेबायदि बिग्रायारि हाबा मावनायखौ जोङो सोंखारियो आरो गोख्रों रावजों इयुनाव जाहाथे बेबायदि बुथार सुथार जाया, जोंनि गेजेराव हत्याकान्ड जाया, बेखौनो जोङो जों खावलायो आरो गोजोन थासारि लाबोनो थाखाय जों बयखौबो हांख्रायो। जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार थुनलाइयारि फोरबो, जायखौ जों क'क्राझार लिटारारि फेस्टिभेल होननानै बुंदों, बे जागायजेनबाय आरो बर' राव थुनलाइखौ लानानै मुलुगनि गेजेराव बर' रावखौ फोसावनाय आरो लोगोसे गोजोन खौसेथि लाबोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा दिनै जि रोखोमै बे हाबाफारि लादों, बेयाव जों बर' थुनलाइ आफादा गोजोननाय फोरमायदों आरो बेनिखायनो जों बेहाय बाहागो लादों आरो आसा खालामदों बोसोरफ्रोमबो बेबायदि हादर आरो मुलुगनि गुबुन गुबुन थुनलाइगिरिफोरखौ जथुम होनानै बर' राव थुनलाइखौ मुलुगनि गेजेरावनो गोसारहोनो थाखाय जाहाथे इयुनाव जों हाबाफारि लानो हायो, बेखौ जों आसा खालामदों। बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ जोंनि जिल्ला आफाद आरो प्राइमारि आफादफोरा, गुदि आफादफोरा जेरै सिगांनिफ्राय फालियोमोन बिदि फालिगोन, नाथाय बेहाय बे क'क्राझार लिटारारि फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै जों मिरु हिसाबै बेहायनो जों खुंगोन आरो बेयाव बे हाबाफारियाव जोंनि हादरनि गुबुन गुबुन रावनि थुनलाइगिरिफोरबो बेहाय बाहागो लागोन। दा देग्लायनि बे 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जोनोम सान फालिनाय जागोन। बेयो जोबोद गाजा गोमजा जागोन होननानै जों मिजिंथिदों। जों गोजोननाय मोनदों जे मदाराम ब्रह्मनि उनाव पद्मश्री बान्थाखौ डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङा मोननो हादोंमोन आरो बेनि उनाव दायो मंगलसिं हाज'वारिया मोननो हादों आरो जों आसा खालामो जों जुदि बेखौ मोजां रोखोमै भारत सरकारखौ जों खावलायो, हयथ' बड'फानिफ्राय जागायजेननानै जोंहा गोबां आरो रुंसारि जालांनाय बर' गेदेमाफोराबो बेफोरबायदि बिमुंजों मान होजानो हानायनि खाबु दङ आरो इयुनावबो जाहाथे जोंनि गोबां बर' फिसाफोरा बेबायदि देरहासार बान्थाखौ मोननो हायो, बेखौ जों बर' थुनलाइ आफादा मिजिं खालामो। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क, बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9110-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय
बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।